18 सेप्टेम्बर खालाराव आसाम पुलिस बा कमान्ड' बेटेलियननि रिजाल्टखौ फोसावदोंमोन आरो बे आसाम पुलिस बा कमान्ड' बेटेलियननि रिजाल्टआव गोबां बर' लाइमोनफोरानो पास जादों बा उथ्रिसार जानो हादों। नंगौ आं बे समाव दंफैयो बाक्सा जिल्ला गोबर्धना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय लाबदांगुरि मुंनि गामियाव। नंगौ आं बे समाव दंफैयो बे लाबदांगुरि गामिनिनो आसाम कमान्ड' बा आसाम पुलिस रिजाल्टआव उथ्रिसार जानो हादोंमोन बिथां अलंबार दैमारिनि न'खराव बे समाव आं दंफैयो। जों बे समाव अलंबार दैमारिनि खाथियाव थांगोन आरो बिथांनि गेजेरजों जों मिथिनो नाजागोन दि बिथाङा माबायदि नाजानानै गावनि बे मैयानि जा रिजाल्ट आसाम कमान्ड' बा आसाम पुलिसनि रिजाल्टआव उथ्रिसार जानो हाखो बेनि सोमोन्दै जों बिथांनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। बे समाव मा फोरमायगोन नोंथांनि रिजाल्टआ मैया ओंखारबाय जे आसाम पुलिस बा आसाम कमान्ड' बेटेलियनआव मैया उथ्रिसार जानो हाबाय गोसोआव मा सानदों मा फोरमायगोन बे समाव? खुलुमबाय। आङो मैया आसाम कमान्ड'आव रिजाल्टआ मोजां जानायखाय गोसोखौ गोजोननाय मोन्दों। थेवबो आंनि गोसोआव एसे कनफिउस जादों। थारमाने आङो इन्डियान आर्मियावसो गोसोमोन। ओमफ्राय आङो नाजाथाबनानै इन्डियान आर्मिखौ खेबनै पास जादोंब्लाबो रिटेनाव गाज्रि जादों आंना खेबनै। ओमफ्राय दा नै मैया रिजाल्टआ कमान्ड'आव मोजां जाबाय। थेवबो आं गोसोखौ गाज्रि मोनाखै, मोजां मोन्दों। रिजाल्टखौ मोजां मोनबाय। माबायदि नाजाबोदोंमोन? नाजानाया आङो सानसुआव थाङोमोन मालाबा टाइम मोनबाथाय आरो फुङाव मालाबा खारबाय, खारालासिनो मालाबा आरो उथिनो बायोना बेनो आरो। ओमफ्राय आरो मोनासेयाव थांबायना आरो कन्टिनिउ थांखायोमोन आं मोनासेयावबा हले बेनो आंनिया। ओमफ्राय बालाबारियाव दैमायाव सानसुआव खारोमोन बेनो टाइम लाना खारोमोन आरो। टाइमा मालाबा दिनाव खननै, मालाबा खनथाम, मालाबा खनसे, खुनु लिमिट गैया आरो। बेसेबां टाइम खारोमोन खारगासेयाव जेनेबा? खारगासेयाव आङो ओरैनो हेभि प्रेक्टिस होबाथाय ओरैनो माबाखौ 6 मिनिटआव फागथाम फागब्रै खारोमोन आरो बिदिनो राउन्डआ जोंनिया माबा दङ फागसेयावनो 2 किल'मिटार जागोन खोमा राउन्डआ। न'खराव सोर सोर दं आरो नोङो बेसेबांसिम फरायखो? आङो मेट्रिक पास। आङो पिअ होफुनाय समावनो बाबाया डेथ जादों नालाय आं होनो मोनस्लाबदिया। आरो जोंहा न'खराव फेमिलिया आइजों आं आरो बाबाया डेथ जाबाय। ओमफ्राय आब'मोनहा साथामाव हाबा जाजोब्बाय। नानि सासे दंमोन, नानियाबो हाबा जाबाय। दा जोंहा आइजो आंजोल' आरो सानैल'। न'खरनि सोलिनाय रांखान्थियारि बिथिङाव बा न'खरनि सोलिनायाव माबायदि? न'खरनि सोलिनायाथ' बिराद थेखाय सोलिदोङो। जोंहा आरो हा हुआबो बन्दक दंजोबो। मालायनो आरो बिगानै थानायखौ आदि होदोङो। दा आरो न'आव रावबो मावग्राबो गैया नालाय बेजोंनो जायो आरो। न'आव जि दङ एसे एनै गय बागान ओरै दङ, गयखौ फाननानै जायो। बिदिनो फख्रिबो दं, फख्रिखौ फाननानै जायो। रावबो जेबोथ' खामानि मावनो हाया नालाय। दा सानैल' आरो ना? जोंहा आइजो आंजोल' दं सानै। बे समाव नोंनि समना समनि लोगो जोंनि ओनसोलनि बा गामिनि समना समनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगानि थाखाय मा बुंनो सानगोन बे समाव? आङो सेंग्रा सिख्लाफोरखौ बुंनो सानोदि जेनेबा लाइफआव साख्रि बाख्रियाव गोसो हो, फरायनायाव गोसो हो, आं बेखौनो थुलुंगा होयो आरो। बे समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारखौ मा बुंगोन बे समाव? दिनै हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारनि गेजेरजोंनो नोंथाङा दिनै आसाम पुलिसाव बा आसाम कमान्ड'आव साख्रि मोननो थांगासिनो दं। मा बुंगोन बे समाव? आं हिमन्त बिश्व शर्मा सारखौ बिथाङा जि मावदों मोजांखौनो मावबाय दङ। बेनोसै आंनि साबायखर। थेंक इउ। बिथां अलंबार दैमारिया फोरमायबाय जे आथिखाल लाइमोनफोरखौ गाज्रि खामानियाव थाङालासिनो बा ओरैनो समखौ हगारालासिनो लेखा फरायनाय बा साख्रि बाख्रिनि थाखाय गोब्राब नाजानानै गावनि थांखिखौ होसोनो थाखाय बिथां अलंबार दैमारिया फोरमायदों। लोगोसेनो गाव माबोरैहाय गोब्राब नाजानानै दिनै आसाम पुलिस बा कमान्ड'आव बिथाङा उथ्रिसार जानो हाफैखो बेखौ फोरमायथिबाय। लोगोसेनो बे समाव बिथांनिनो आंगो बिमा बिथाङा बे समाव माबायदि मोनदों गोसोखौ जों मिथिनो नाजागोन। नोंथांनि फिसाजोआ दिनै साख्रि मोनबाय, माबायदि मोनदों गोसो? फिसाफोर आं आरो मा होननो, मोजां मोनदों आरो मोननाया। फिसाखौ साख्रि बिराद नाजादोंना फिसालाया। मेट्रिक पास जानायनिफ्रायनो पिअ फरिखा होबाय, बिफा थैना थांबाय। ओमफ्राय जेबो फरायहोनोबो हाला आङो, खरस ओरैबो गैया। हा इसे दंबाबो हायाथ' बन्दकआवनो थाजोब्बाय बिफाखौ नायनायावनो, दा सुख'नो हायाखै। बेनिफ्राय थेवबो आरो बेखौनो आं खारनो होबाय। आर्मियाव खेबनै खारदोंमोन, बेयाव आरो फिसाया खारनायाव जायो, ओमफ्राय रिटेनाव बया जायो। ओमफ्राय नाजायै ओमफ्राय नै दा बे कमान्ड'आव जाबाय फिसाया। दा जानायखौ एसे गोजोननाय मोनदों आं। ओमफ्राय थेवबो आरो एसे साननाय फैयो आरो दा न'आव रावबो गैला, आं हारसिं जाबाय, हा हुखौबो मब्ला सुख'नो हागोन बिदि साननाय हिसाबै। ओमफ्राय दा फिसायानो गोथारसै होननानै साननाय फैबाय आं फिसाफोर।
आं जेबो होननो रोङा दे फिसाफोर बिफा थानायखौथ' आसाम खुंथाय बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै नोंथांनि फिसाज्ला अलंबार दैमारिया साख्रि मोनबाय बे समाव आसाम सरकारखौ मा बुंनो सानो बे समाव मोजां सारा मोजां साबायखर बे समाव अलंबार दैमारि लोगोसेनो बिथांनि आंगो बिमा बिथांमोना गावसोरनि न'खरनि सोमोन्दै आरो माबोरै नाजानानै अलंबार दैमारिया दिनै आसाम पुलिसनि आनजादाव उथ्रिसार जानो हाखो बेखौ फोरमायबाय बेफोरनि थारैनो जों अलंबार दैमारि बोस्रां बसुमतारी आरो राजिब दैमारि बिथांमोन साथाम जों जाय बिथांमोनानोखि गोबां रांखान्थियारि आंखालजों नाख्रेबजानाय न'खरनिफ्राय गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै बिथांमोना आसाम पुलिस बा कामान्ड' बेटेलियनाव बिथांमोना दिनै उथ्रिसार जाफैबाय थारैनो बिथांमोननि गोब्राब नाजानायनि थुलुंगायावनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बिथांमोन बायदिनो नाजानानै जाहाथे जाफुंसार जानो हायो जों बेखौ मिजिंथिनो हायो